हेल' लोगोफोर बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन जोंहा गोबां मानसियानो मिथिखायो जोंहा बयबो मानसिफोरानो बयबो नायखायो बिनि चेनेलखौ नोंथांमोना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि चेनेलखौ बयबो नायखायो बेनिफ्राय गोबां मानसियानो कुइसन खालामदों कमेन्ट खालामदों बेफोरबायदिनो सोंहरदों एन्टारटेनमेन्टनि चेनेला मा जाखो होननानै बेनिफ्राय गोबां मानसियानो बेफोरबायदि सोरबा हेक जाबाय नामा बेफोरबायदि गुबुननि भिडिअफोर नुनायखाय माने बेफोरबायदि कनफिउस जाना दंमोन बेनिफ्राय आं नोंथांमोननो आपडेट हिसाबै खोन्थालांनोसै नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय बे एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ गावहा मोनसे गोदान चेनेल खुलिफिनबाय बेनिफ्राय गावनो क्लियार खालामनानै होदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो बेनिफ्राय बुजिनानै लाबानो जाबाय दा ओंखायनो दिनै गमामायै नोंथांमोननो खिन्थाना होनोसै आरो आं चेनेला आंना मा जामारनाय दा नोंथांमोना बुंगासिनो दं नालाय हेक जाबाय सोरबा होनदों फानदों सोरबा होनदों मादों दा बिदि होनगासिनो दं नालाय दा एक्चुअलि चेनेला आंना ओरैबायदि मेन प्रब्लेमा माने आंनि चेनेला आवगायावबो मोनथाम स्ट्राइक नांखांखाबायमोन ओमफ्रायहाय जोंना बे सिगां सुबर्न ब्रादारमोना जेरै स्ट्राइक नांनानै चेनेला गोमालांदों दा थिग आंनाबो बिदिनो जादों आरोखि रायजोफोर माने चेनेला आंनाव मोनथाम स्ट्राइक नांदोंमोन ओमफ्राय बै टाइमावनो बे चेनेला मोनखालामोन आङो माने डिलेट जाखासिगौमोन आरोखि माने खाफाल दं ओमफ्राय मोनथाम स्ट्राइक नांनायावबो डिलेट जायाखैमोन आरो माने बेयाव मोनसे वार्निं मोनदों आरोखि आं बाहाय ओमफ्रायहाय दा नैबे दाखालि माबायावहाय माने स्ट्राइकआ मोननै दंखायोमोन ओमफ्राय स्ट्राइक मोनसे नांदेरनानै बुस्थुआ माने डिलेट जाखानोसैमोन आरोखि ओमफ्राय दा बे डिलेट जासिगोनखौ गिखाबाय आङो दा गिखानानै बे दैदेनमोना चेनेल बायो होननाय खोनालायलाय माने बिसिनो आं खम समावनो हरदों आरोखि जेन'बा चेनेलखौ एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलखौ ओमफ्राय दा चेनेलखौ बिसोर लांबाय बिसोरबो दाना लगइन खालामहैनो हायासै चेनेलखौ ओरैनो बायना लांनायसो जाबाय बे दैदेनमोना माने चेनेलखौ ओरैनो बायना लांनानै माने बिसोरबो हेक जाजाहैबाय आरोखि बिसोरबो माने आनलक खालामनो हायाखिसै आरोखि रायजोफोर चेनेलखौहाय दा बेबायदि आरो मेन प्रब्लेमाहाय माने आंनिफ्राय बिसोर खम समाव बायनानै लांबाय ओमफ्राय दा बिसोरो बे चेनेलखौहाय मोनला आरोखि हेक जाबाय आरो बे चेनेला दा माने दस्रानि फरेननिसो भिडिअ फैबाय थायो आरो अनेक ट्राइ खालामबाय खिन्थु हायाखिसै आरो ना बिराद ट्राइ खालामदोंमोन आं बिराद मानसि हमदोंमोन आं थेवबो हायासै आरो नाजानायनि गेजेरजोंबाबो दा उनफ्राव एसे नाजाबावगासिनो दं मोनफिनोबाथ' मोजां दा ओमफ्रायहाय बिसोरबो आनलक खालामनो हायासै दा ओमफ्रायहाय दा बिसोरबो बिराद नाजागासिनो दं दा बिसोरबो आनलक खालामनो हायासै नालाय ओंखायनो आरोना रायजोफोर दा ओंखायनो दिनै खुलिनो आं बुंफोरना होबाय आरोखि ना रायजोफोर माने मोनथाम स्ट्राइक नांनायनि खारनावहाय माने आं गिखानानै बिसोरनो खम समावनो हरदों आरो दा बिसोर आंनो एसे खम समाव बायनानै लांनानै ओमफ्राय दा बिसोर आनलक खालामहैनो हायासै दा बिसोराबो बहुत लस गोग्गो मिनिं ओंखारखादां हेक जाहैबाय होननाय लोगो माने बिदि प्रब्लेम जालांदों आरोखि थ' दा ओंखायनो आङो बे एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलखौ इउटुबखौ माने गोदान खुलिफिनबाय ओमफ्रायहाय आं खेबसेनो आरो मिस्टार नालि दंबावखायो नोंथांमोना नायबानो जाबाय मिस्टार नालि इउटुबाव सार्च खालामनानै साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरो रायजोफोर मिस्टार नालि मोनसे चेनेल दंबावखायो बे गोदोनि आं खुलिफ्रामखानाय ओमफ्राय दा नैबे एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ मोजाङै सालायलांफिनसै होननानै आं माबा खालामो आरो आसा खालामो दा ओंखायनो जेरै सिगां अनसायदोंमोन आदा बाजैमोन बा फंबाय बिनानावमोन ओमफ्राय आमाय आनैमोन दा बिदिनो साबसक्राइब खालामलायनानै माने कमेन्ट खालामफिनबानो जाबाय आरोखि ना दा आं डिटेल्सखौ मोजाङै बुंफुंना होबाय नोंथांमोननो स' होमबा बेखिनियानो आरोना लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ खुलुमबाय साबसक्राइब खालाम दाबावना रायजोफोर जय शिव शंकर बलायनाय बेनिफ्राय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ बुंदों बियो गावनाव मोनथाम स्ट्राइक नांना दंखायो होनना बुंदोंमोन बिनि थाखायनो बिसोरो दैदेनमोननो फानदों होननानै बुंदों बिनिफ्राय बे दैदेनमोननो फाननायनि उनाव बेखौ दैदेनमोनाबो लगइन खालामनो हायाखै होननानै बुंदों बयबो मिथिखागौ दैदेन प्रडाक्सन बयबो सिनायखायो चेनेल बायो बिसोरो आरो चेनेलबो फानफिनो सोरबा लायोबा बेफोरबायदिनो फानोबो बायोबो बेफोरबायदि खालामबाय थायो बिसोरनो स्ट्राइक नांनायखाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ हरदों होननानै बुंदों नोंथांमोना मिथिखाबाय आरो भिडिअ नायनानैबो बुजिखाबाय जानांगौ दा जों बेखौ मिथिना मोनो बे चेनेला हेक जाबाय दे एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि चेनेला गोजाम चेनेला हेक जाबाय बेनिफ्राय दा बियो गोदान बे नामावनो एखे नामावनो गोदानै बे चेनेल खुलिफिनदों नोंथांमोना नायबानो जाबाय आं बेखौबो स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बयबो सापर्ट होफिनबानो जाबाय सिगाङाव जेरैबायदि सापर्ट होदों नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट होफिनदो बिनिफ्राय नोंथांमोना सार्च खालामना नायोब्लाबो नुगोन सिगांनिया हेक जानाय बायदियानो जाबाय हेकआनो जाखाबाय होननानै बुंनो हायो बिनिफ्राय बिसोरो दा नाजागासिनो दं होननानै बुंदों बेफोरबायदिनो जायो जोंहा बेफोरबायदिनो माखासे चेनेलफ्रा गोबां गिदिर गिदिर इउटुबारफोरनाबो बेफोरबायदिनो हेक जालांबाय बेफोरबायदिनो माखासे जोंना चेनेलफ्रा बेफोरबायदिनो हेकबो जालाङो सोरनाबा बिनिफ्राय हेक जानायजों लोगोसे बेफोरबायदिनो मोनफिननोबो हायो अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामफैदोंमोन गोबां मानसिया बेफोरबायदिनो कमेन्ट खालामगासिनो दंमोन दि एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि चेनेला हेक जाखो ना माखो गुबुन बेफोरबायदिनो बायदिसिना भिडिअ नुबाय थानायखाय गोबां मानसियानो कमेन्ट खालामदोंमोन बिनि थाखाय आं नोंथांमोननो क्लियार खालामनानै होबाय आरो दासिमबो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि फिसा चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायहैजोबबानो जाबाय बिथाङा मा होनदों फारसेनिफ्राय मिथिजोबसिनगोन अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो